मोनसे खोथा अरायसम गोसोआव लाखि मानसिनि जिउआव दुखुआ मोनसे समायखिरा बायदिसो जायखौ जिउआ जेब्लाबो जेरैब्लाबो लाखियो नों जिउनि गोबां समावनो गावखौनो जोबोद हारसिं मोननो हागौ जेरै जेब्ला नोंनि आंगोफोरा जेरै आं आरो आइया नोंजों थाबोलाबो नों गावखौनो रावबो गैया साननो हागौ आरो जोङो खाथियाव गैयाब्लाबो नोङो जोंखौ नागिरना गावखौनो जोबोद हारसिं मोननो हागौ नाथाय मोनसे खोथाखौ जेब्लाबो गोसोआव लाखिदि मानसिया थैनायनिफ्राय जेब्लाबो देरहानो हायाब्लाबो थैनायजों जुजिब्ला जौसेनि गेजेराव 99 खेबावनो देरहायो आरो मानसिया खेबसेल'सो थैयो मानोना गसाइया जों मानसि जिबिखौ बयनिख्रुइबो साबसिन देरसिन जोनोम होदों बेनिखायनो जोंनि गोसो सिङाव थानाय बुहुमा जोबलांब्लानो जों बे बुहुमाव थांना थानो हानाय नङा होनना माब्लाबाबो साननाङा and I will always love you